बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। साब्रै बर' फिसाफोरा मेडेल देरहादों। नेपाल हादरनि सापा काकरफिटायाव 29 आरो 30 एप्रिलाव खुंजानाय 7थि इन्टारनेशनेल काराटे चेम्पियनशिपआव उदालगुरि जिल्ला माजबाटनिफ्राय बाहागो लानाय गेलेगिरिफोरा मेडेल देरहानो हादों। मोनसे सनानि मेडेल, मोननै रुफानि मेडेल आरो मोनसे ब्रन्ज मेडेल देरहानो हादों साब्रै बर' फिसाफोरा। उदालगुरि जिल्ला माजबाटनि साब्रै बर' फिसाफोरा भारतनि जानानै गेलेनायाव मेडेल मोननो हायो। सनानि मेडेल मोननो हायो सन्तोष दैमारिया, रुफानि मेडेल मोननो हायो राजु खिरखातारि आरो सुमित बसुमतारिया, ब्रन्ज मेडेल मोननो हायो सन्जय सरगयारिया। आसामनि डिब्रुगड़आव सारअन्थाइ गावनायजों सासे लाइमोननि जिउ खहा जायो। आपार आसाम डिब्रुगड़नि बरबरुआयाव सारअन्थाइ गावनायजों सासे 29 बोसोरनि लाइमोननि जिउ खहा जायो। जिउ गोमानाय लाइमोनखौ बरबरुआ ओनसोलनि जुमिरा गहाइगावनि मथुरित जाकनवार होनना सिनायथिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला लाइमोना बाइकजों बगिबिल दालां फारसे थांबाय थानाय समावनो सारअन्थाइ गावो। सारअन्थाइ गावनायाव लाइमोना हायाव गोग्लैयो होनना पुलिसा फोरमायो। बे जाथायनि उनाव जायगानि सुबुंफोरा बोखांनानै जायगानि देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन, नाथाय डक्टर गैयिनि जाहोनाव आसाम मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल फारसे लांबाय थानाय समावनो लामा ससेयाव जिउ गोमायो। आइजो लांखारनायनि दायाव बारग' एन.एल.एफ.बि. सोद्रोमानि हेंथायै एफ.आइ.आर. एन.एल.एफ.बि. हानजानिफ्राय एरख'जानाय दशरथ बसुमतारिया बिमा फिसा दिल्लीयाव लांखारदों। चिरां जिल्लानि धालिगाव पुलिस थानानि सिङाव थानाय कुकुरमारि गामिनि थागिबि एन.एल.एफ.बि. हानजानिफ्राय एरख'जानाय सोद्रोमा दशरथ बसुमतारिया थांनाय 22 एप्रिलाव क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय आथियाबारि तिनालि गामिनि मन्टु हाज'वारिनि फिसाजो मोगथां बसुमतारिनि बिसि बिबारि बसुमतारि आरो 2 थाखोनि फरायसा 7 बोसोरनि दैजिरि बसुमतारि बिमा फिसा सानैखौ नंखाय गोसो थोफ्लानानै दिल्ली फारसे AS26E4111 ब्लेक स्कर्पिय' गारिजों लांखारदों। दशरथ बसुमतारिनि हेंथायै नखरनि सोद्रोमाफोरा सेरफांगुरि पुलिस थानायाव एफ.आइ.आर. थिसनो। फैगौ 4 मेआव BTRआव जायगायारि बन्द फोसावदों। BTR खुंथाया बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरारि जथुमानि जोबथा सान 4 मे खालि गाहाय आलासि महरै नुजाथिफैगोन। हादरनि हादरगिरि रामनाथ क'विन्द बिथाङा BTRआव आगान होफैगोनखायनो बै सानखालि BTR खुंथाया BTRनि गासै सरखारि मावखुलि लोगोसे सोलोंथाइ फसंथानफोरखौ बन्द लाखिनो बिथोन होदों। नाथाय गासिबो रोखोमनि गोनांथार सिबिथायफोरा आगोलनि बायदिनो थागोन होननानै बिथोनलाइयाव फोसावदों। बर'नि फिसा इन्टारनेशनेल आर्चारि गेलेगिरि प्रमिला दैमारिया 3 मेडेल देरहानो हानानै बर' हारिखौ गोग्गा होदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि गामिनि आर्चारि गेलेगिरि बर'नि फिसा प्रमिला दैमारिया 2 सनानि मेडेल आरो 1 रुफानि मेडेल देरहासारनो हायो। मणिपुरनि इम्फालाव खुंजानाय नर्थ इस्ट रिजनाल स्पर्ट्स वीक 2022 आव प्रमिला दैमारिया आसामनि जानानै गेलेनायाव 2 सनानि मेडेल आरो 1 रुफानि मेडेल देरहासारनो हानाया ओनसोलजों लोगोसे हारिखौ गोग्गा होदों। BTR सरकारनि सायाव साबखायथि ओनसोलनि रायजो राजाया खुद्रिसारदों। 100 बोसोरनिबो बारा आबाद मावनानै जाबोनाय हाखौ सिनानै इनडोर स्टेडियाम गायसननो नागिरनायखौ लानानै उदालगुरि जिल्लानि साबखायथि गामिनि रायजो राजाफोरा BTR सरकारनि सायाव खुद्रिखांदों। साबखायथि NDPP-नि डिजिनेटेड केम्प खाथियाव थानाय 100 बोसोरनिबो बारा आबाद मावनानै जाबोनाय साबखायथि रायजो राजाफोरनि हायाव बियाबनि MLA गबिन्द बसुमतारि बिथाङा रायजो राजाया आबाद मावनानै जाबोनाय हाखौ सिनानै इनडोर स्टेडियाम गायसननो नागिरनायखौ रायजो राजाफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। सरकारखौ सोर बनायदों? पाब्लिकआसो सरकारखौ दायो। जों दानाय सरकारानो आक्रमण खालामोब्ला सरकार दानायनि मा मुल्य जाखो? आरो जों माब्लाबाबो बे हाखौ हगार होनो हानाय नङा होनना रोखा फोरमायथिदों। क'क्राझाराव टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनि 3 घन्टा धरना हाबाफारि। अल BTR LP UP टेट क्वालिफाइड एस'सिएशनआ क'क्राझारनि चिल्ड्रेन पार्कआव फिन 3 घन्टा धरना होदों आरो थाबैनो थिसनथाइनि राहा लानांगौ होननानै खुद्रिसारनायनि गेजेरजों दाबि दैखांदों। आखायाव प्ले कार्ड लानानै जोंनो थाबैनो थिसनथाइ होनांगौ, जोंनो लिगेल जास्टिस नांगौ बायदि स्ल'गेन होयो। खौरांगिरिनि गेजेरजों बुङोदि प्रमद बर'आ मिसलिया सरकाराव फैनायनि सिगांनो सोलोंथाइ बिफानखौ गिबि प्रायरिटि होगोन होनना जुदि दिनैसिम BTRआव LP UP टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा धरना होनाय हाबाफारि लानो गोनां जायोब्ला बियो बिथांनि सरकारनि थाखाय दुखुनांथाव, लाजिथावना। बिथाङा सासे फेलें CEM होनना बुंनो हायो होनना। बिनि सिगां थांनाय 25 मार्चआव BTCनि सेक्रेटारियेटनि मोखाङाव 2 घन्टा धरना होदोंमोन। बेवहायबो प्रमद बर' बिथाङा गाव नुजाफैयालासिनो बिथांनि PSOखौ थिनहरनानै साहा आरो दै लोंहोनो जासिफैदों। नाथाय बिथांनि साहा लोंहोहरनायखौ जोङो नेवसिगारदों होनना साहा लोंनो थाखाय धरना हाबाफारि लायाखैमोन होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।